लुक्सा सोलायबाय नामा सोलायबाय माहा थांगोन बाजाराव ना न' सिबनायनि बिराद मेंबाय आं सान्दुं गुसेब आं खामलालै सुटिं खामला इनो लास्ट आंनि मिउजिक भिडिअ'आ ओमफ्राय नुला साननैसो उनाव नुगोन आरो दा गरम दिनाव बाथारबाय माथो गरम दिननि थाखाय दोनथ'नाय जासिगोन दे रायजो Woi, masih sordo. Mabaya, iPad. Mas senang tuh. गुफुरखामोन गथ'आ खिन्थु बिराद आइथिङा मानसिनि हरासै भगबाना सैमानिसो हरबाय आइथिंखौ बेखायनो बेरायबाय थायो गोसोम जाबाय सोमज्रो हौवा मानसिखौ बारा गुफुरबा मोजां नुखायालै आं गोसोम हौवाफोरखौसो साजिनाय मोनो माने नोंखौनो बेखौ नुफ्लांनायसो दि माबानिसो होनांसिगोन र' खाना खाबासो मोजां दाहाय स्टिंआ बिदिनो लानांगौ बेना खानाया नोंनियालाय मादि लागोन आं लायालै आं थाया ओइ थालै औ आं बिराद गुफुर खालामना होगोन जगतखौ जगत बायसा खालामा नों मानसिनि थाखाय जगतखौ रोङो होनना साननाय नङाना नोंगो आंखौ हाद्रिनि सायावनो फोनना होबाय मा मोजां जायो नायलाय नै बिदि खानाय डिजाइन खालामनाय ओरैबायदि मोजां जायो ओरै लाथिखलायनानै बिदिनो खालामना हो इनिखौ आयु आं हालालै खेबनाल' होनांसिगोन ने गेलेबाय थानो मोजां मोनदों आसोल नै बिजों भिडिअ लानो माथो जादों पिंक हिन्जावखौ देखाय सोरनि मबाइल पिम्पिनि Cheers. Kada. Undurelo. Panciga ma bidzaya. Biदिनो थाबाय था बारा सोमावनाङा गायाव नायखो समायना ना जोंनि एक्ट्रिसआ गोदाना जोंनि अरांनिफ्राय गोदान एक्ट्रिस सोरांजों मिनिबाय थाखा खिन्थु मेगनखौ दसे गाहायाव नाय दसे गोजौआव नाय sedang meredam komentar. Action. Paglah.
बानायना नामा देग्लाय संलाय संलाय जानोसै जाबाय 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 दे Molen lah ni gue, cuma berapa lagi? Molen lah ni gue, naik cang gede-gede. Masalah kencang masalah molen dah. Masalah. Maria, hit lagau. Lagau. Singkong kau. Pada cara apa ya? Jogot. Mari Ini singgah lagi nih ya. Videographer ada lagi DOP. Videographer sana, kawan saya singgah. Oleh ngorban lain. Oh iba sih video kau kena sudah. Gede dah, belakang. Video bukan yang jalan. Video. Dah, coba nak. Ini makanan kan? White sauce, pura white sauce. Roro. Super splendor pun Tanya apa ni kalau lepas? Ini mana kasih lo? Tanya mana? Oh ya, sudah kasih deh. Wah, emang gede. Nunggu ke sampai dah, kau ke sana ne? Cinta anda deh. Ini baik, nunggu naik baik. Jalan naik lagi. Action! हो गया ना Không phải thưởng á? Sao lý ra khẩy ăn nhà nó mày sẽ cứ đừng ăn lại Tôi bọc này cũng sửa. Ai rồi? Mày chắc ăn việc đó chưa mình được phép biểu này. Mày chắc ăn việc. Pin á? Mày chắc 어 자 이제는 구독 해야 돼
सिखारनालाय ओंखाम उखैबाय ओंखाम ड्रेस चेन्ज खालामखांबाय किन्तु आं सिन्दुर आरो फोथाखौ बिराद हुगारनो बादो बेखायनो हुगारालासिनो थांगासिनो ओमफ्राय जोंनि खाथिनि मानसिफ्रा एसे शक जाथो गेमस्रिया हाबा जाबाय इदि होननानै किन्तु अभियासलि शुटिं होननानै सानखागोन ओमफ्राय नैबे गथ' जिथु नुगासिनो ना बिराद मोजाङै मोसानो रोङो बेखायनो आङो चान्सखौ होदों जिडि प्रडाक्सनावहाय जा एसे रल मोनो बेखौनो ओमफ्राय नाजालांबाय थाथोसै एसेबां गिदिरखौ होबा बायचान्स एसेबां गेरेन्टि लानो हायाना बेखायनो नायनोसै बेसेबांखिनि आवगायलांनो हायो आरो नैबे बिथाङाबो दङ जोंनि प्रडाक्सनावहाय गासैबो चान्स मोनगोन बे नङा जे सासे सानैखौल' लाबाय थागोन बेबायदि नङा टेलेन्ट थाबानो आरो जायहा माने लाइफआव कालचारखौ लानानै बा एक्टिं बा मोसानायखौ लानानै जौगानो गोसो दङ बिथांमोना अभियासलि आंनाव चान्स मोनगोन आरो आं बेखौबो बुंना लायाखै जे आंनि प्रडाक्सना बिराद गिदिर उमुक तुमुक आंनाव फैबानो साक्सेसफुल बे नङा बाट आं मोनसे अपरचुनिटिखौ होगोन जे आंनि प्लेटफर्म जिहेतु बेनिफ्राय एसे एनैबाबो सोलोंनो मोनगोन बा जौगानो हागोन आं बेखौ आसा खालामो आरो बेनोसै दायो जोङो शुटिं लानो थांफिनगोन आं थाबायनोसो नांगौ किन्तु आं थाबायो ओइला गिसोरो ओंखाम जालांबानो जायोना ओइ आंनियाव स्रां स्रांसो नुयो नुदो दे होमबा न' जाबायना बेनि उनावहाय Look at his stomach. मान समायना उदै लानानै मा बायदि मोसादों you know मान समायना नुयो नायनाय खनसे गोजौ खनसे माने गाहायनियाव थाङा गोजौनियावसो थांगोन गाहायनियाव जानजियावल'सो खनसे थांगोन खनसे लाबोबाय गोजौनियावसो थांगोन आरो थांसै आंनियाव जि स्रां स्रां नुदों नायलाय ब्राइटनेस फुल होदो ना ब्राइटनेस स्रां रियेलनिख्रुइबो स्रां स्रांसो नुदों ना स्रां नुदों ना नोंनियालाय स्रांसिन आरो नोंनिया ओमफ्राय कालारिंसिन ग्रिना बांसिन आंना
साफा फैबावदो दासिम दासिम मेथाइ साफा फैदो नाय आंना ग्रीन बांसिन आईफोन का कमाल ना आईफोन का कमाल है ये देग्लाय बैसागुआव मालाय मार फैसा खामायसिगोन बिथाङा सिंगार मानसि ना सिंगार मानसि बैसागुबानो फैसा खामायो फैसा खामायनानै आरो बिहामजो लाबोसिगोन आरो जाहा गै लाबोसिगोन लाबोथ'वा ना दे लाबोथ'नाङा जाथ'वाखैना दोंना गैया इयो इदि सानदोंलै आं दा सिंगोल होनगोन आंनियाथ' दा गार्लफ्रेन्डआ बुगोन आंखो आरो दा सिंगोल आंहा दंखायो होनना बुंबाथ' आंखो दा रावबो गोसोनाय नंला इदिबो सानदों माने इयो दा आं बुंनोथाय बुंनो मा बुंगोन नंगौना अ गुड जोंसो जाम्बिले बरिया बिदिनो जानांगौ नोंहालाय दोंना गैया अ गिखाबाय बुजानो नोंहालाय दोंना गैया गार्लफ्रेन्ड हा मोजाङै बुं आँख में आँख डाल के बोलो नहीं है बोलो ऐ देखो डर गया रायलायबाय दिनै दाबो मोनफैलाले खाम जानो लुगैसिबाय आं ओइ देख' आं फैनायावनो आंनि भिडिअ सोलिगासिनो लाजिनाय मोनबायला आयौ सोर बिलाय आलु बस्था बायदिया ओइ आलु बस्थाया सोरथाय आंनिया अमासो नै अमा ओमफ्राय पनिर जादो दे आगै इस वेलकाम आंनि दिनै हाबानि पार्टि ना आगै सोरां जादो दे बाजै जाबाय गोथावखा गोथाव ना पनिरसो बेहा मानबा दिनै मानो जाया नोङो दिनै बिस्थिबाराव जाया अ बिस्थिबाराव जाया ना बिस्थिबाराव जाया दे आं नाय खालि नानियाथ' दाबो जाखाङा वाव आब'रियानि मेथाइ सोलिलायबाय नै मोजाङानो जादों इयाव